जों दायो थांनो नागिरदों करामर होननायखौ जों नायनो नागिरदों दायो। उदालगुरि डिस्ट्रिक्ट भुटान हाजो सेराव दं होनदों। जों दायो नायनो थांनो नागिरदों बेखौ। नोंथांमोनाबो फल' खालाम। थांगासिनो लामाया माबायदि जोंथ' मिन्थिया जाहैबाय। माखासे सिगाङाव दंहैयो आरो बिराद गोथौ नै हाखरा। गोजोनबाय बे जायगाखौ नायनो मोननानै। नायनो होननानै सानबाय थाखादोंमोन बे जायगाखौ, दिनै नुफैबाय। नै नायनो हागोन। बे जायगानि नामखौ मा होनो? करामर। थेंक इउ बे जायगाखौ देखायफैनायनि थाखाय। वेलकाम। दायो जानायनि सम लाबोफाखादों नै, बेफोरखौ जागोन आरो जों दायो। गोदान लाबोदों नै बेयो बेसेबां बे सिखानि दामा? 39। गोदान लाबोजोबखादों आरो ना। मा मा दं जाग्राया? जाग्रायाबो नैबे मोननैल'। बे मोननै ओमफ्राय दोङो नै बेखौबो लादु सुबियो बेखौ बे ट्रेसोरा। बेफोरखौ जाजोबगोन आरो ना। बेनि कालारा मा दे सिङाव सोरबा बुंनो हायोबा? रेड, येल्ल', रेड। रेड नङा। गुफुर। येल्ल' एन्ड ब्लेकसो। सिदाथ' ब्लेकसो। मा होनदों? येल्ल' एन्ड ब्लेक। दे नोमबाय सासे नालाय। ब्र' मा कालार बेना सिङाव? सिंनिया गोजा। नोंनिबालाय? येल्ल' रेड। नोंनिबा मा कालार नैबे फिथाइया? वाइट मोनथिया? ओमफ्राय नोंनिबालाय? वाइट। रेड एन्ड ब्लेक। आंनिबा गुफुर ओमफ्राय गोजा। नायनोसै। गुफुर गोजा। आंना राइट। सोर मोनजाफेरखो बे फिथाइखौ? गोमोजों गोजासो ने? बिराद गोथाव।
लामायाव ओंखाम उखैनानै जा थानो हालामोन खुमब्रा थाइसे नुहुरबायना लामायावहाय लानानै खानानै फैबाय खुमब्राखौनो जाफैबाय जों दायो खुमब्रा फिथाइखौ सोर सोर मोनजाफेरखो खुमब्रा फिथाइखौ सोर सोर मोनजाफेरखो गोसो होथारदों नै जानायाव बिराद गोदै गोदैथार जागासिनो नै मोनजादों नालाय थिगसे जादों आदायाथ' गोथाव ओमफ्राय बैलाय मा बुस्थु बैयो नैबेयो बे मा बुस्थु बेयो हमहां खालामनाया बैयो गोजा गोजाया गोमो गोमोआ वाइन ऑरेंज मैंगो मानान नामाय मैंगो जुइस मानान मैंगो अखा जा दे रियेल मैंगो जुइस गोथाव जों दायो नायखांबाय आरोना थांनो ओंखारफिनबाय नायदो जायगाखौ बेनोमोन साफात बागान दंजोबो ओरै नैबे ओइथिं बेरना फैबाय जोङो बैथिं हाजो दं खाथियाव भुटान हाजो बैयो नायखांबाय आरो दा थांनो ओंखारबाय नै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै